दिनैनि नैबे दिनैनि बे निउस चेनेलनि गेजेरजों जोङो गथै भारतबर्षनि जेसेबां सुबुंफोर दं बा हारि माहारिफोर दं बिथांनिसिम जों आंनि खुलुमनाय आरो लोगोसे आंनि जोंनि UBPF आफादनिफ्राय जेसेबां नुजानो हानाय जोंनि लोगो नोंथांमोन लोगोसे जोंनि सोनाब सानजारि नोगोरनि जि जोंनि आन्सलिकनि मावथि लोगो नोंथांमोन दिनैहाय जोङो 26 जानुवारि सुबुंखान्थि सान बेखौ दिनै जों फालिनायनि मोनसे प्रग्राम लादोंमोन दा बियो मोजाङै जाफुंबाय दा बे 76 इयार जेनोखि जोंनि सुबुंखान्थि फालिथाय सान दा बे सानाव जोंहा जोंनिनो आलासि महरै जोंहा जोंनि सेन्ट्रेलनि एडुकेसन सेक्रेटारि राहुल मुसाहारि बिथांखौ जोङो आलासि हिसाबै दिनै बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ बिथांनो जोङो लिंहरना लाबोनाय लेखा बिथाङा बेखौ मावफुंनानै होबाय दा जों मोजाङै मोजां जाबाय जोंनि जि फालिथाय बेनिफ्राय दा मोनसे खोथाया जाहैबाय जोङो बे फालिनायनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो भारतबर्ष हिसाबै भारतनि संबिधानखौ मानिनानै जोंनि आफादाबो सोलिलांगोन आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम जों बेखौ फोरमायो जे जोंनि आफादनि जानानै जाहाथे जोंनि बर' समाजाबो जोंनि भारतनि जि संबिजित बेखौ मानिनानै सोलियो आरो बिनि लिरनाय लेखा जों मानिलांनांगोन आरो जोङो नुदों भारतबर्षआ जिबायदि दावगाबोदों दा बे दावगानायजों लोगोसे जोंनि इयुन जोलैफ्रा बर' जाथिनि जि इयुन जोलैफोर जाहाथे इयुन जोलैफोरा नैबे फालिथायफ्राव हाबफानानै बिनि सोमोन्दै गुवारै बुजिनो नाजानांगौ आरो लोगोसे जोंबो भारतबर्षनि गुबुन गुबुन हारिफ्रा जिबायदि दावगादों बेबायदि दावगालांनायनि खामानियाव जोंबो आग भाग लानांगौ जोंनि फरायनायनि बेलायाव जोंनि गथ'फ्रा बिराद उइक जानायखौ जों नुबोदों दा बे बेलायाव जाहाथे जोंनि बर' गथ'फ्रा फरायनाय बेलाखौ गोसो होयो दिनै जोङो नुबोदों इसर'आव दिनै बिभिन्न माने हारि जाथिनि मानसिफोर दङ खिन्थु जोंनि बर' जाथिनिफ्राय सासेबो जों नुनो मोनाखै बे जोंनि दुखुनांथाव खोथा दा बिसिम आवगायलांदों जोंनि इयुन जोलैफ्रा आवगायबोनांगोन दावगाबोनांगोन दा बेखौनो जोङो UBPF आफादनि जानानै जोङो गथै बर' जाथिनि जानानै जों खामानि मावनो माखासे आखाइ लादों जेरै जोङो सोलोंथाइनि बेला लोगोसे जोंनि आबादारि जोंनि बर' समाजा आबादजोंनो थांना थानाय आबादजों मावनानैनो जोंनि सिनस्रिया मेन रांखान्थिनि बेलायाव जोङो सिनस्रिया जाहैबाय जोंना आबादानो दा बे खेथ्रआव जोङो गुबुन गुबुन आफादफोरा जेरैहाय जाथिनि थाखाय मावबोदों बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो मावबोगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि साहित्य सभा बिथांमोनाबो जोंनि रावनि सोमोन्दै जोङो बहुद बिहोमा होबोबाय खामानि मावबोबाय थादों थिग जोङो मोनसे बेलाखौ नोजोर बोनानै जोंनि आफादनिफ्राय जोङो बेखौ सिगांनि जि एक्जिकिउटिभ जोंनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभआव जों बेफोरखौ डिसिसन लानाय दङ जे जोङो बर' गामियाव थांनानै बर' रायजोनि जेरैखि जोंनि आबादारि मावनाय जि खान्थि बे खान्थिफ्रा गोदोनि जानानै दङ गोदोनिफ्रायनो दङ दानि जुगजों मिलायनानै जोङो जाहाथे माखासे खान्थिफोरखौ एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव माखासे खान्थिफोरखौ जों जाहाथे बैग्यानिक पद्धति मावनानै जोंनि जेनोखि रांखान्थिनि बेला बे बेलाखौ जाहाथे दावगाहोनो थाखाय जोङो नाजागोन मावलांगोन हदाय बे जोंनि संबिजिरनि गेजेराव जि लिरनाय दं बेबायदिनो जोङो एग्रिकालसार अफिसाव थांनानै बा बबेनिफ्राय हिटानिफ्राय जों लाबोनानै जोंनि बर' रायजो राजानो होनो थाखाय जोङो आवगायबोदों